Này má खालामबाय थानांदों बिफाया जाबाय मेंबाय आफाया मेंबाय जाबाय जाबायनो खालामबावनांगौ आरो हामदों मानो गाबखौ यो जाबाय मेंबायनो आफाया मेंबाय गेलेनाय सोमोन्दो नुयो इन्ट्रेस्टनो मेंबाय नोंजों गेलेयाखै आफाया खुलुमबाय आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालाम बयबो मोजाङैनो दं होननानै जोंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय नै दायो जोङो गलनिमुखौ खानो नागिरदों आङो आसार बानायनो सानगासिनो दंमोन गोबां साननिफ्रायनो ओमफ्राय दिनैसो एसे चान्स मोनदों दसे बेबो बेनो एसे हाखु दाखुयै खानानै लायनोसै मोनजोब्बाय फिथाइफ्रानो बैथिंजाय नालाय मारै गोमोन जाजोब्बायमोन बिथिंजायनासो दानाबा मारै खाहरो बिथिंजायना मोनजोब्बाय ओमफ्राय बेहाय माबा दंमोन ना फख्रि बायदि फिसा ओंखायनोसो खाथिनिखौ खानोसै आङो गासिबो मोनजोब्बाय माथो राजा मोननाया मोनजोब्बाय ना आसारनि थाखाय जाबाय बांद्राय नांलायलाया मैयामोन ना 19 सेप्तेम्बरावहाय जोंनि बयनिबो आंगोनि जुबिन गार्गआ गोमालांबाय बिराद दुखु मोनदों लोगोसे राजायाबो दुखु मोनदों बिरादनो आंनिबो फेभरेटमोन आरो बेबायदि सुपारस्टार आसामाव गैला लास्ट सुपारस्टार उन्दैनिफ्रायनो बिनि गानखौ खोनासङै देरबाय जोङो ओमफ्राय दायो माने बेबायदि एक्सपेक्ट खालामाखैमोन जे मालाय हादोराव थांनानै बेबायदि थैहैगोन होननानै माने आनएक्सपेक्टेड सानाखैनोमोन आरो हाबा जाना इसोरनि आखायावसो आरो गाबफ्लांलायदों आङो मैया माने बोरायनानै बैसो जानानैहाय बुहुमखौ नागारलांनाय बे आलदा खोथा आरोना बाट बेबायदि हाखादावरा बिदि थांनायखौ माने बिसासानो जायाखै डाइरेक्ट बेसिनाव सुनसै आङो ओमफ्राय सान्द्रियाव थिखोनानै एसे फोरानना लानोसै दायो एसे फोराननोसै ओमफ्राय बिगुरखौ एसे रुखिनानैहाय फोरानसै आरोना फोराननानैहाय आङो डाइरेक्ट सोनोसै माने बयामाव सोनानै दोनसै आरोना फोराननानैहाय संख्रिजों ओमफ्राय भिनेगार होनांगोन दै खोलैनो मोनथ्रा आरोना थांनाय बोसोराव बानायनाया सोरबा सामसजों हायखांनायाव दै थांदोंमोन खोमा ओमफ्राय गैला ओमफ्राय गारजोबनांबाय आरोना रुखिनानै लानोसै माने इसेल' आरोना बिगुर गोथाङा थांनायनि टाइम लायो बुस्थु बानायनायावबो टाइमखौनो मिलायनो हायाखैमोन आङो दा बिदिनो गासिखौबो माने बेसे माने रुखिगोन आरोना रुखिनानैहाय सान्दुङाव फोराननोसैलाय नै बेरायनो थांदों रिधिमायाबो थांनो हेपि न'आवनो थानो बायो बिसोर बेरायनोल' ओइ रिधिमा बेरायनोसै फैदो माबार फैदो तानिशाखौ दोनलांबाय ने टाटा रिधिमा टाटा बेले रिधिमाया हाथाया बोरै नोंनि हाथाया खालामलाय हाथाया बोलो जोंना रसा नै गाज्रि हालोद जानानै दंथारो मानो बिदि जादोंथाय राजा खानसै आङो थाइसेल' आब'आ मालाय बेरायदों नै नाङा दे गाखोदो बुम गाखोदो नोंबो दे गाखोदो ओइ टिकनि गोनां मानसियानो गाबदों इसोर ना रिधिमा मा होनदों एसे बुंग्रायानो नै रिधिमानि थिखिनिया गोलाव जाबाय रिधिमानि थिखिनिया ने खुबाय नामा नोंलाय बेखौ ना खुखानासो गालांदों बिफायालाय आगै फैबाय
nih cikinia. Mana kabar nih nggak? Mana kabar? Mana kabar? Mah. Angni bawa ya bijinya. Sani bos pegang rasa sampai kulit kau. Serkan dah? Serkan deh. Angga nak? Sa Re Ga Ma Pa Da Ni Sa. Jatra ini apa nih? Kon ni jatra kai? Iya jatra kai. Ma, punya gitu. Abi jeng mam jeng abi jeng. Napa abi ya nargan. Narda ya. Daurau खालामगासिनो दङ नालाय ओंखायनो आंनि ड्रागन फ्रुटखौनो जाहोलायनोसै खुगाखौ बिजि लाखिनांगौ बिसोरनिखौ होमबासो गाबनाया बन्द जायो बेहाय सोनानै होनोसै बिसोरनो ओमफ्राय जोंबो मोननैसो जानोसै बेहाय सोबाय दायो होनोसै ना मामा जादो ड्रागन फ्रुट इस आखाइजों हमना जाया आरो र' होगोन मामा ना दि जाद' वा जिरायदों मामा बेसेदा नोंनि जाबाय Taneesha mau जिरायनांगौ जाखो बाय बाय टाटा Taneesha Eranangkan aja. Pulang balik. गसंहरगोनसो जानाय नङा नै गारियावहाय फैनांबाय जोङो उफाय गैया नै बे सासेयाथ' दुस्थ' जोंनि गामिनि फिल्डआ बेनो मामा बैलाय आबौआ नै जाबाय बेखिनाखौ लांग्रोनोसै फिथाइया जाजोबाखैनो आरोना नै दंबावोसो बाट साया जाबाय नालाय ओंखायनो बेखिनाखौ लांग्रोनोसै गथ'फोरखौ फुथुबाय ओमफ्राय आंनि खामानियाथ' आद्रा थाबायानो दहाय बेखौ आङो दायो खालामजोबनोसै ओमफ्राय राजाया मा खालामदों टाइमाबो माबे नायगासिनो दङ र' मा नायगासिनो नोङो मा नायदों गोदोनि बैसो थोलायनायनि समनि उन्दै सेंग्रा सिख्लामोन जों हनै नों गोसोआव दङ बियो जों मानो थांदोंमोन बे खालि नावजों थांदोंब्रा ओंखायनो नाव लादों लायथिं आंनि लोगोफोर नोंनि लोगोफोरजों ओमफ्राय बैहायबो थांदोंमोन जोङो बिसोरबो माने बे समाव हाबा जायाखैमोन गोसो बैसो थोलायनायमोन इस रोङाफ्रामा बाइक सालायनाय बाइकआव ओरैनो गाखोदों बिराद बाइक सालायनो रोंनाय बायदि नुदोंना बेखौ जिबनावबो रोङा बे बाइक सालायनो दिनैसिम नुफेरासै आं बेखौ बाइक सालायनो आयु जोंहानाव थांबाबो ना गोदो पापानाथ' बाइक दङमोन ना बाजाराव थां होनबाबो थाङाब्रा बियो आं बुङो बाइकखौ लानानै थां गैया थाङा गारिखौ लांगुलायो थाव खरसानो ओमफ्राय दायो स्कुटि लाबाय नालाय पापाया स्कुटिखौ सालायनो थांबावोब्रा बियो गारि लागा स्कुटिजों थांनो बाइक रोङोब्रा रोङा बाइक रोङा थेवबो एसे फुंनायमोन नामा बिराद फुंनायमोन मटुटुनो आंबो बे समाव हिन्जाव लायाखै नालाय बे समाव हाबा जायाखैमोन नालाय टेनसन गैया बेखायनो मोखाङाव ग्ल' दंमोन ग्ल' खर' जाहैबाय हिन्जावफ्रा हाबा जाखांनानै फार्स्ट टाइम जेब्ला जोङो गामिनि मन्दिराव थांदोंमोन बे आरो बे नंगौसे नै नुवाखै जोंखौ बरायदों मन्दिरावहाय दायो पुरा नस्टालजिया जागासिनो नामा गोदोनि फट'फोरखौ नायनानै बाट ना बेनि बांसिन फट'खौनो आंसो खेबनायमोन दे नोंथ' बांद्राय खेबानो आं फट' बिराद खेबोमोन आरोना बाट बिनि उनावहाय जाबाय कि फट'आवथ' जोङो मानसिनि महरखौल'सो नुगोन बै समनि बाट जुदि भिडिअखौ खेबोबा पुरा ममेन्टखौनो नुगोन नालाय ओमफ्राय गोसोआ भिडिअ खेबनोबो जाबाय बिनि उनावहायनो ब्लगबो स्टार्ट खालामबाय आङो गोदो आलदा चेनेल दंमोन आरोना ओमफ्राय उनावहाय बेखौ डिलिट खालामनानै बेखौ दा जायखौ बाहायगासिनो बेयावहाय खालामबाय आरो मा खालामदों नोङो बेनिखायनो जाजेनदों जोंनि गार्डेना ना माबायदिमोन नै जि दुलामोन ना आं खिजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो गोसो गैया फिसाफोरनि खि गारनो रोङा बियो खि खनथुमबाथाय खियानो माबा बायलाजोबो बेना गथ'फोर तानिशा रिद्धिमानि खिखौ खनथुमनो रोङा बियो नांलाजोबो खिजों बारा मोजां सोमोन्दो गैया नोंहा आंहा सोमोन्दो लाखिनोबो गोसो गैया बेफोरबायदि जिनिसजों नोंहा लाखिनो गोसोबा लाखिदो आरो बिदिखौ दिवाना आंनि दिवाना थारमोन बियो आयो नै घरियावबो आंनि फट' नों मैदेर मुलि जाहोदोंना आंनो
दायो आं नै लाबोबाय जिनिसफोरखौहाय रुमावनो लाबोबाय आङो माने बिसोर सिरि मोनब्लाथाय थाब खारलांनो थाखाय ओमफ्राय बांद्रायखौथ' रुखिजोबनो हायासै बेखिनिखौल' हाबाय नै बे नंबावसो बेखिनिखौल' हाबाय आरोना दा बेखौ आङो सोनोसै मानो होनबा बिसोर अलरेडि रानखाबायबो नै ओंखायनो आङो बेखिनिखौ सोनोसै ओमफ्राय बेखिनिखौ जुदि गोसोब्ला आङो रुखिनानै दोनसै गाबोन सोगोन नांगौबा दायो आं बेखौ बेहायनो सोनोसै आरो जुदि बानायबावनाय जायोबा होमबाना आङो ग्लासनि दिंग्रियाव सोनानै दोनसिगोन आरो माने बिथाङा ओरैबायदि गिदिर मानसिमोन जे बिथांनि थाखाय माने फुरा टाउन सहर गासिबो स्रि जादों आरो खालि बे गानाल' गाबदों मायाबिनि राति होननाया जायखौ माने बिथाङा बुंदोंमोननो जे आं थैब्ला बे गानाल' गाबनांगौ होननानै गासिबो आसामनि सुबुंफ्रा बे गानखौनो दामगासिनो दङ आरो माने बिथाङा ओरैबायदिमोन 40टा लेंगुवेजावहाय खनदों जोंनि बर'आवहायबो माखासे मेथाइफोर खननानै गालांदों बिथाङा बिराद मोजांनो माने बिदि जोनोम जानो खिसानिबा आरो बेसेबांबा बोसोर नांबावगोन जोंनि आसामावहाय बिनि बायदि टेलेन्ट रावनावबो गैया आरो नुवाखै माने थाबाबो एथ' मानसिजों मोजां मोनजानाय आसरित बिदि मानसिजों मोजां मोनजानाय माने आं दा बुंनो रोङाखै एथ' मानसिजों माबायदि मोजां मोनजानो हागौ सासे मानसिया माबा मोनसेथ' दंथारो बेहा बिराद मोजां मोनजाबाय बे मानसिजों आयु जोंथ' नै गावनि सिनायजानाय मानसिजोंल'सो मोजां मोनजायो बाट बियो फुरा आसामावनो आसामनि बादैबो बायरायावहायबो बिनि गोहोमा दङ मानो होनबा बियो आलदा लेंगुवेजावबो मेथाइ खनदोंमोन नालाय दासिमबो सफैयाखै खोमा न'आवहाय बिनि गोथैस'आ दिल्लीयाव सफैग्रोगोननो बेनि उनावहायसो आसामाव लाबोगोन बिराद गिदिर मानसिमोन आयु आं इमेजिन खालामनो हाया एथ' मानसिजों अनजादों मोजां मोनजादों बियो थ' बिनि थाखाय बेखिनियाथ' जाथारनांगौ बन्द होनाय मानाय जाथारनांगौ एग्जामफ्राबो गासिबो फावसायजोब्बाय मर्न खालामनो थाखाय मोनदों नामा दा आं दाबो माने बिसासखौनो खालामनो हायाखै माने बियो फैफिनगोनदां प्रग्राम खालामनानै बिदि जागासिनो दङ आरो राजा नोंलाय बिसास जादों जानांगौ दुनियाव बयबो गाबगासिनोबा फोथायबाय बुहुमाव थैनायनिफ्राय देरसिन सैथो जेबो गैया आं खिन्थु थैनायखौ बिराद गियो आं साना ओंखायनो थैनायनि खोथाखौनो राजायालाय थैनो गियो बयबो गिखायो माने बियो थैनाया मानो थैयो मानसिया मोदोमनायानो गोथावथार आङो जेब्ला बेंगलराव दंमोन ना बिसिनि माबाया नारेंआ फिसा जायो बेसे आरोना जोंनि आसामनिजों हाया आरो बेखौ नोंथांमोना आलदा स्टाइलैबो बानायनो हायो आङो नर्मेलि बानायबाय आरो थावजोंबो बानायनो हायो मसाला होनानैहाय बानायनो सम मोनबा बानायगोन आंबो मा नायहरगोन नोंलाय नायहरखुमाबाय थायो ओरै साइडनिफ्राय मोखांखौ नुयैखाय नों केमेरायाव नायहरदों आंनि मोखांखौ ना फाग्ला बुंहरदों आंलाय फुयोबा भिनेगार लायनानैहाय होनानै दोनसै आरो आङो नै संख्रियाव दायो आं बेखिनिखौल' होना दोनसै आरो बांद्रायबो ओरै खालामनो हाया खोनाहैगोन एसेयावनो सिरि मोनो गथ'फ्रा दा जाबाय बेनो बिदिनो खालामनानै दोनसै आरोना उनावहाय बिनि गावनि बिदै गनायजों लोमजों जालांबाय थासिगोन आरो बियो ओमफ्राय बे जिनिसा जेसेबां बोसोर जायो एसेबांनो इफेक्टिभ जायो आरोना बेराम आजारनि थाखायबो मोजां आरो बियो ओमफ्राय आङो ब्लगखौ बांद्राय गोलाव खालामबाय थाला बिराद रायलायबायबो आङो नोंथांमोनखौ लोगो मोनफिनलायगोन गुबुन मोनसे ब्लगावहाय दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों बाय बाय